everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायहरनाय थालायबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो आङो दायो दंफैयो गामि खाथियाव मोसानो सोलोंनो फैदों आरोना बैसागो फांसनाव मोसानो दिनैनिफ्राय सोलोंगोन आरोना बेखायनो सोलोंनो फैदों स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों अननानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर लोगोसे लाइक कमेन्ट खालामलां लोगोफोर जास्ट ओरैनो नै सोलोंनो हांनायदों आरोना लोगोफोर ट्राइ नायदों नै आङो दायो दखानाव फैलायबाय आरोना मेथाइ जानो लोगोफोर गामिनि दखानाव आरो मेथाइ जानो फैदों पक'रि नानायखौ नायनोबा नै मा होनानै बानायो पक'रिखौ बेसन सामब्राम कबि फानलु दुन्दिया गासिबो मस्ला आरोमा जाबाय आरो मा ओमफ्राय बेवहाय लादुआव मा होयो लादुआव इना मोनो जाहैबाय आसाम इना बार सिनि मिस्टि रैसिबो होयो आरो बिदिनो सिलाय नै बेयाव एवगासिनो आरो दे नै लादु एवदों मालाय खायनाया नै गुलि जागासिनो एवनायावनो थावानो दान बेरदेरसिगौसोमोन गोथाव जाखायो दस्राखौ जाबा गेससो जायो होननानै गोथावथार आरो बेखौ जाबा मुलि नांलायथारो नै मोनबाय आरोना मोनबाय बियो नै मालिकआ बे आरो बे मालिक हौवा बे मालिक हिनजाव गोथाव